खुलुमबाय दिनै 24 मे 2024 शुक्रबार गुरुग्रामाव सासे आइजोआ गावजों जमा थाफाग्रा गावनि पार्टनारखौ गावनि बिदानि हेफाजाब लानानै बुथारदों। बुथारजानाय सेंग्रानि मुङा जाबाय बिकी, 28 बोसोर बैसोनि। जाथायखौ खालामग्रा आइजोनि मुङा जाबाय नीतू, 34 बोसोर बैसोनि। बिकी आरो नीतूजों थांनाय 6 बोसोरनिफ्रायनो गोसो थोलायदोंमोन आरो बिसोरो ज' थायोमोन। आरो नीतूआ जुलि जाखानाय आइजो। नीतूआ 15 बोसोर बैसोनि गथ'बो दंखायोमोन, नाथाय हौवाजों थायामोन। आरो जाथायनि उनाव नीतूआ पुलिसजों एरेस्ट खालामजादों आरो हेफाजाब होनाय बिदाया बे समाव खारखोमानानै दङ। दा बेखौबो पुलिसआ एरेस्ट खालामनो थाखाय नागिरगासिनो दङ। आसामनि करीमगंज जिल्लानि सिङाव थानाय पाथरकान्डीनि काबादीबान्ध गामियाव पुलिसआ अपारेसन खालामनानै उन्दै हिनजावसा गथ'खौ जुलि खालामनो नागिरनाय दायाव हौवा गोदाननि सानै बिमाय आरो हौवा गोदाननि बिफाखौ एरेस्ट खालामदों। हमजानायफोरनि मुङा जाबाय बिलाल उद्दीन, बे जाबाय हौवा गोदान, बिनि बिफा साबिर उद्दीन, बिलालनि बिमाय सानै निजाम उद्दीन आरो आब्बास उद्दीन। गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बरागाव ओनसोलाव सासे बर' सुबुङा गंसे खारबाय थानाय गारि फिसाजों सौदावनानै जाब्रबथाय जानानै अबथिरायै जिउ गोमादों। थैनाय सुबुंनि मुङा जाबाय जयन्त स्वर्गियारी, 35 बोसोर बैसोनि। दा बे जाथायनि सायाव पुलिसआ गावसोरनि खामानिखौ मावगासिनो दङ। महाराष्ट्रनि तानेयाव मोनसे केमिकेल फेक्टरियाव हरखाब गिथाव-बाथाव ब्लास्ट जादों आरो बे गिथाव-बाथाव ब्लास्ट जानाय थासारियाव फेक्टरि सिङाव खामानि मावनाय गासै 4 सुबुङा जिउ गोमादों आरो गुबुन 30 सुबुङा जोखोम जादों। जाथाया जाखांनायनि उनाव जोखोम जानायफोरखौ फाहामसालियाव फाहामथायनाय जादों। बर' हारिनि गेजेराव धोरोमखौ लानानै मुगैलायनाय थासारि। राजखान्थिनि दावहानि उनाव बर'फोरनि गेजेराव गावजों गावनो धोरोमखौ लानानैबो दावहा जादों। ससियेल मिडियानि गेजेराव बोलि बाथौ आरो बिबार बाथौनि सायाव बाथ्रा बुंनाय माखासे भाइरेल भिडिअ ओंखारदोंमोन। सासे हिनजावसा गथ'आ बे बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनिफ्रायबो बाथ्रा बुंदों। बर' हारिनि गेजेराव बे जेंनाखौ लानानै मोन्नैबो आफाद, बोलि बाथौ आरो बिबार बाथौ मोन्नैबो आफादा खौसे जानानै बे जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै बुंदों। जुदि बेखौबो खालामनो हायाब्ला जोङो बर' थुनलाइ आफादा बेखौ सुस्रांनो थाखाय दिनैनो थियारि होननानै बर' थुनलाइ आफादनिफ्राय रोखायै बुंदों। जों ससियेल मिडियायाव नुदों जे जोंनि माने 16 खुन्थिया आरो 18 खुन्थिया होननाय, अर्थात 16 खुन्थिया माने बेयो जाहैबाय बोलि बाथौ आरो 18 खुन्थिया माने बे जाबाय फुल बाथौ होननानै बुंदों। दा बेवहाय सिमनसाफुरि जिल्लानि माने धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सिमनसाफुरिनि मोनसे गामियाव माने बोलि बाथौनि मोनसे न'खरखौ लानानै माखासे समाजनि माने मानसिफ्रा बिथांमोनखौ बयकट खालामदों मादों होननाय बाथ्रा ओंखारदों। दा बेखौ माने समाजारि बिजोङाव नुबाय थादों, खोब भाइरेल जादों। दा बाथ्रा जाहैदों मा, जों बर' थुनलाइ आफाद हिसाबै जोङो माने धोरोमारि जि खामानि बा सिन्था सरसा बेवहाय जों हाबनो हाया। अब्लाबो माखासे जिनेखि जोंहा ससियेल मिडियायाव जों नुनो मोनबाय जे बर' थुनलाइ आफादा मा खालामना थादों, बर'नि माहारि आफादफ्रा मा खालामदों, मानो हाबसनाखै, बे रोखोमनि खोथाफ्रा ओंखारदों। दा बेखायनो आं दिनै नैबे समाव नोंथांनि नैबे चेनेलनि गेजेरजों, नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौ बुंनो लुबैदों। जोंनि बर' थुनलाइ आफादनि थाखाय जोंनि गासैबो धोरोम, जेखि धोरोमाव थाया मानो, बिथांमोना गासैबो बर' फिसा। गासैबो धोरोमखौ मान होनाया बर' थुनलाइ आफादनि मोनसे धोरोम। आरो बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि हिसाबै बा आंल' नङा, जोंनि आगोलनि इयुनाव जाय फैगोन बिथांमोना खुनु दिन धोरोमखौ लानानै जोंहा मालाबा बेले बेजे बिदि साननाय फैया। नाथाय बाथ्राया जादों मा, जे सोरबा बोलि बाथौखौ गामिनिफ्राव बयकट खालामनाय, सोरबा बोलि बाथौआ फुजा होनो थांनायाव हेंथा होनाय, बेफोर थासारिया फैनो नाङामोन। आरो थिग बे रोखोमनि जायफोर हेंथा होग्रा बिथांमोनाबो साननाया मोजांमोन, बेखौ रायलायनानै फोजोबनो हायो आसलते। दा आं दिनै नैबे बिजोंनि गेजेरजों खावलायनोसो लुबैदों, जिहेतु माखासे मानसिफ्रा बुंदों जे
बर' थुनलाइ आफादा बेवहाय हाबनांगौ दुलाराय बर' फरायसा आफादा बेवहाय हाबनांगौ दा जोङो थोंजोङै हाबालासिनो जों दिनै खावलायनो लुबैदों जिहेथु जोंहा गोबां दैदेनगिरि बिथांमोन दङ बोलि बाथौनि दैदेनगिरि बिथांमोन दं जोंहा फुल बाथौनि दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोना सावरायनायनि गेजेरजों बेफोर जेंनाखौ फोजोबनो हायो जिखुनु जेंनायानो सावरायनानै फोजोबनो हानायनि लामायाव दङ आं दिनै फुङावनो जोंहा बोलि बाथौनि गाहाय नेहाथारि आं बिथांजों सावरायदों आरो लोगोसे फुल बाथौनि गाहाय नेहाथारि बिथांजोंबो आं सावरायहरदों गासैबो खोथाखौ आं बुंदों जे बेफोरबायदि जाथाया जानो नाङामोन मानोना जोंनि बर'फ्रा बेसेबां दं मोजोमसे जोंना धोरोमखौ लानानै जों मालाबाबो खुनु गोनो गोथो सानलायनो नाङा बर' थुनलाइ आफादा जों मालाबाबो बेखौ लुबैया जों जेब्लायबो गासैबो बर'खौ लानानै जों खौसे थानायखौसो जों लुबैयो आरो जुदि बिथांमोना सावरायनायाव माबाफोर जुदि मोननैजों थोंजोङै जुदि बिथांमोना उसुबिदा जादोंब्ला जेंना नुजादोंब्ला बिथांमोना जुदि जोंखौ बुङोबा जों हाबसननानै जों रायलायनायावबो जों रेडि जुदि बिथांमोना लुबैयोबासो खिन्थु बिथांमोना लुबैयाबा जों बेवहाय हाबसननो गोसो गैया नाथाय खोथाया स्पस्त जे बर' थुनलाइ आफादनि थाखाय गासैबो बर'नि जेसेबां धोरोम दङ बा जायफोर बर'फ्रा जिखि धोरोमाव थाया मानो गासैबो बर' फिसा जों रावबो जोंनि बर' हारिखौ नैबे मोजां बे गाज्रिसिन बर' थुनलाइ आफादा जों मालाबाबो बेबायदि बुंनो लुबैयाखै बर'फोरा मोनसे समाव जिथु आफादखौ लानानै गावजों गाव दाङाबाजि जाबाय आरो नैबे बाराव धोरोमखौ लानानै दाङाबाजि जिथु दायो ससियेल मिडिया नुदों बेथ' खोब दाङाबाजि जालांनायनि मोनसे लामायावसो खारबाय थादों बेखौ होबथानांगौब्ला नोंथांमोननिफ्राय माबायदि बिबुंथि थागोन आं एसे आगोलाव बुंदों जे आं गिबियावनो खावलायगोन आं दहाय जोंनि बर' थुनलाइ आफादनि मानिजाथाव आफादगिरि डक्टर सुरन नार्जारि सार बिथांजोंबो सावरायदों जोङो दिनै नैबे ससियेल मिडियानि गेजेरजों जों खावलायबाय जे बिथांमोना गिबियावनो आफादजों आफाद धोरोमारि आफादनि गेजेराव सावरायनानै लाथों आरो जुदि बिथांमोना जुदि सावरायनायाव जेंना नुजादोंब्ला बिथांमोना लुबैबा जोङो हाबसननानै बिथांमोननि जेंनाखौ जों फोजोबनो नाजागोन आरो मोनसे खोथा नैबेबो सैथो जे जाय जेखि धोरोमखौ फालिया मानो जों रावखौबो हेंथा होलायनाङा उदांस्रि दंखायो भारतनि संबिजिरानो जिहेतु उदांस्रि दंखायो धोरोमा जाय जेखि धोरोमखौ लाया मानो बिथांमोना गावनि धोरोमखौ गोसोबायदि फालिनो हायो बे बिथिङाव जों सोरनिबा धोरोम फालिनायाव हेंथा होनाया गोरोन्थि बे बिथिङाव बर' थुनलाइ आफादा आं दिनै आरो मोनसे खोथाखौ खावलायबावगोन जे ससियेल मिडियायाव बांद्राय खोथाखौ बुंलायबाय थायालासेनो जोङो बेखौ एसे थाबैनो धोरोमजों धोरोम जोंहा जायफोर दैदेनगिरि बिथांमोन दं बिथांमोनानो सावरायनायनि गेजेरजों बे जेंनाखौ फोजोबथों आरो आं जोबथारनायाव बुंबावगोन जे बिथांमोना लुबैयोब्ला जों हाबसननोबो थागथियारि जों हाबसननानैबाबो बे जेंनाखौ फोजोबगोन जों बेखौ देरनायखौ लुबैयाखै मानोना जोंनि थाखाय बर' थुनलाइ आफादनि थाखाय गासैबो धोरोमानो समान बर' थुनलाइ आफादनि थाखाय गासैबो धोरोमाव थानाय बर' फिसायानो जोंनि आंगो बर' फिसा जोंहा बेवहाय जेबो फाराग गैया नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर गोजोन्थों एसेनोसै जय बर' हारिनि